Kolumbai. Thank you. Angni bihau. Hello everyone, Kolumbai. Welcome back to my channel. And hello from Nepal. So look for Bwisaguani जोङो नेपालाव फैबाय आरोबाव देग्लाय ओमफ्राय दा जोङो काकरबिटारि बारनानै हाबबाय ओमफ्राय ओरैबायदि खर' सादों दाबो आं ब्लगखौनो खालामनो गोसो जायाखैमोन साहा मोनलोंनो थाखाय दा फाइनलि मोनसे दखानाव साहा लोंनोसै थ' ब्लगखौबो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय सोर सोर दङ आंजों नोंथांमोननो देखायनोसै सल'फोरनि फाइनलि गाइखेर साहा मोनबाय नै बिथिं जाबाय आब' सुलेखाजों आब' पद्मा बसुमतारी बिथाङा जाबाय आब' सुलेखानि काजिन सिस्टार थ' आब'आबो फैफादों लोगोसे नै गुमै आब' पद्मानि गुमै ओमफ्राय बिथिं आंनि बिजावजालि गेदेर लोगोसे आंनि बियादै ओमफ्राय बेवाइफोराबो दंमोन गारियाव दंमोन बिथाङा साहा लोंनो फैयाखैमोन ओमफ्राय जों गासैबो साहा लोंखांनानै बे HMC हटेलाव फैग्रोदोंमोन खुलुमबाय Thank you. Bro, मा नाम बिनानावना? Rasna Niche. Sobatchi, okay. मोजां मोनबाय लोगो मोनना. Thank you. Same here. Oh, bapre. Bless you. Ekdom. Angni bihau. Agak mau kiaman. Jal talau program apa? Jal talau tanggal apa ni? Aku bazi saya. Mau baby. Ekdom kurang lah. Berai gini. Arbo pilai bayi Nepal. Kami ni orang ini program Arbo Bwisaguani program. So naik ni pilai bayi. Bwisaguani lah mana? Aku. Mumbai Bwisaguau Mumbai. Gani jom mulai. Connection. Bwisaguau sekarang lagu mana ni? Kuni cancel je. Bwisaguau masih lagu mana ni? Mazang ini program aja mazang saya. Dekana, bizing tiba ada. Dainai dek baca halal mari musai nama Ayo, dek. ang musai nang nisipay dong. To jeng breakfast kalam khabay beo. To thangni sai. To nalang bai thade lokko. Nani ko mazang manbai, logo manbai. Ara jodi sobaफोर फैयो. आगेखौ लोगो मोनगोन नोंथांमोना. एकदमबारे मेन आरो ना औ माने नखरनिनो जायो ना मा जायो कालुनि बिसाजो कालु ओके दे ओके बाय थ' लोगोफोर जों बिरटामर सारिनिफ्राय आरो लेफ्ट थांनांगोन जेराव मेची आइ हस्पिटाल दङ थ' मेची आइ हस्पिटाल मोनसे काकरबाटियावबो दङ बियो नङा बिरटामराव जि दङ माने मेन गिदिर गभर्नमेन्ट आइ हस्पिटाला ओमफ्राय आइ हस्पिटालखौ बारना फैनानैनो इसे फैबानो लेफ्ट साइडआव मोनसे गलि नुगोन थिग बिथिंनो हाबलांनांगौ थ' दा जोंबो सफैबाय ओंखारबाय नै बै ग्रीन कालारनि बिल्डिं नुनाया बेनो जाबाय बडलेण्ड गेस्ट हाउसआ थ' जों फैनाया एसे लेट जाबाय थारमाने जों सफैनायनि सिगांनो अलरेडि बेखेवखांबाय चिफ गेस्टआ सफैखाबायमोन थ' जोंना लेट जाबाय थ' बेखेवनायखौ जों सफैयासै अब्लाबो दा जोङो नायनोसै नोंथांमोननो देखायनोसै सोर सोर दङ थ' बेयावहाय गासिबो बड' राइटार्स एस'सिएशननि सोद्रोमाफोर दङ बिथांमोना फैदों लोगोसे नेपाल हादरनिबो सोद्रोमाफोर दङ थ' बिथांमोना अलरेडि सिङाव जिरायखाबाय थ' जोंबो हाबलांनोसै ओमफ्राय नोंथांमोन देखायनोसै रिसेपसन एरिया अलरेडि हाबामोना जिरायबाय मा जाखो आब' गय खावदों ए गयथ' आब'आ जाया गोजौ नायना फैनोसै नामा गोजौ थांगासिनो दङ लोगोफोर थ' दा प्रब्लेम गैला जुदि बैथिं बै मोनसे खुला गावनो सोर सासे बिथिंबो दङ रुम मानसि दङ
खनसे देखायनि ना खुलुमबाय दै रुमफोरा बिदि जागोन ओके खुलुमबाय हेपि बैसागु हेपि बैसागु लोगोफोर मोननै फ्ल'राव दङ रुम्स ओमफ्राय बे गोजौआव फैबाय सेकेन्ड फ्ल'र फैबाय जों ओमफ्राय बेयाव थारमाने बड' राइटार्स एस'सिएशननि सोद्रोमाफोरजों लोगोसे दिनैनि जे प्रग्रामनि चिफ गेस्ट बिथांजों थारमाने एसे मिटिं जागासिनो दंमोन आरोना बिथांमोना रायलायगासिनो दंमोन ओमफ्राय बेखौ खांनायनि उनाव साहा लोंगासिनो दंमोन थ' जों हाबनानै सिनायथि लाबाय बिथांजों ओमफ्राय जोङो आरो गाहायाव थांफिनबाय एकदम बरिया जायगा ना जायगा मोजां जाबाय नोंथांमोना जुदि मेगन देखायनो फैयो नेपालाव दा टेनसन गैला जोंना दिनै अपेनिं जाबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस गोबां रुम दङ एक्जेक्टलि खयथा दङ आं दा सोंनानै नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन जोबोद मोजां जायगाया एकदम खाथिथार मेथि आइ हस्पिटाला थ' दिनै बेखौबाय बे गेस्ट हाउसखौ मोजां मोनबाय जोंबो दिनैनि सानाव बेयाव माने फैनो हानानै गोजोननाय मोन्दों थ' आरो नायलांबाय थादो गासै 8था रुम दङ ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार थागोन नोंथांमोना जुदि मालाबा फैयो बे नाम्बाराव आं डिसक्रिपसनाव होखागोन कन्टेक्ट नाम्बाराव फन बुनानै फैबानो जाबाय बुक खालामना लाबानो जाबाय आं गिगाजोंनि सनि दैमारि आंनिया बर' हारिनि जिथुनिखि इउटुब आं बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनो आरो दिनै बे नेपाल हादराव फैनानै लोगो मोनलायलायबाय आं बिथांनिसिम जोबोद साबायखर बावबाय आरो गोजोननाय थाबाय बिथांनि जाहाथे इउटुबा आरो आलो गोजोनै मोजाङै जौगालांथों आरो दिनै प्रग्रामा मानि बागैमोन एसे खोन्थानो हाबा मोजां मोनगोन नोंथांनिफ्राय मिथिबा साबसिन मोजां मोनगोन बेहाय दिनैनि प्रग्रामा बेहाय जिथुनिखि नेपाल हादरनि जोंनि बर' मेटसे समाज सिबियारि आफादा मोनसे बैसागु खुंदों बे बैसागु खुंनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंहा बे मेटसे आइ हस्पिटालावहा जिहेतुनिखि जोंनि हादोरनिफ्राय एबा जोंनि बड'लेण्डनिफ्राय फैनानै बेहाय थाफैनो हायो बेनि थाखाय दिनै बिटिसि सरकारनिफ्राय बेहाय मोनसे आलासि जिरायसालि न'ब्लां बेखेवदों बेहाय आंबो बेहाय सफैदों थ' बेनोसै आंनि बुंनांगौआ आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बेयाव फैनानै आरो नोंथांखौबो लोगो मोननानै दिनै बहुद गोजोननाय मोनबाय गोजोन्थों थेंक इउ आदा माबायदि आब' साया गोथाव जोंनि थाखाय दे साहा लोंगासिनो बयबो गासैबो लोगोफोर दिनै आब' बिथांखौनो कन्टेक्ट खालामनांगोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बिथांनि नाम्बाराव कल खालामबानो नोंथांमोना माने बुक खालामनो हागोन नमस्ते मेरा नाम संगीता राजवंशी हम लोग नेपाल का ही है और मेरा होटल यहाँ दृष्टि के आगे सैनिक मोड़ में और किसी का आना है तो व्हाट्सएप इसमें कॉन्टेक्ट करने से मिल सकता है थैंक यू लोगोफोर देग्लाय थारमाने बैसागु प्रग्रामा अपेनाव जायाखै एबार माने भबन बुकिं खालामदों बिथांमोना थ' भबनाव दा मिटिं जागासिनो दङ थ' दा जोङो बे बड'लेण्ड गेस्ट हाउस जेराव अपेनिं जाबाय बेनिफ्राय जों दा बेयाव डाइरेक्ट फैबाय नायलांबाय थादो अतिथि सदनाउँछौँ भाइ जो जनाले पनि एक कार्यक्रम छैन जान बिन्धा पराको ताई स्पष्ट छैन भाइ त आज हामी यस भेला किन भएको छौँ भने नेपालको संविधान 2072 मा लेखेको मेचे जातिको भाषिक अधिकार राजनीतिक अधिकार र यी अधिकारहरूलाई हामीले ग्रहण गर्नको निम्ति हामी एक ढुङ्गा भएर आफ्नो जुन अधिकार हामीले राख्न सक्यौँ भने मात्रै हाम्रो अधिकार अगाडि बढ्न सक्छौँ र हाम्रो अधिकारहरूलाई लिन सक्छौँ लोगोफोर बेनो होला ओमफ्राय बेयावनो दिनैनि प्रग्रामा जागोन बैसागु प्रग्रामा थ' प्रग्राम जानायनि सिगां माने एसे मिटिं जागासिनो दङ एक्चुअलि कालचारेल प्रग्रामनिख्रुइ बांसिन मिटिङानो जाहैगोन ओमफ्राय अलरेडि जों हाबनाय सिगां लेक्चार होगासिनो दंमोन दाब दाब जायगानिफ्राय फैनाय आरो बड' राइटार्स एस'सिएसननि मेम्बार्सफोर फैदों गासिबो जौसाङाव जिरायबाय हाम्रो मञ्चमा अतिथिगणहरू पनि आउने क्रम
आदिवासी जनजाति उत्थान ओमफ्राय जौसाङाव जिरायनाय आलासिफोरनो मान बावगासिनो दङ गांसे आर'नाइ आरो बेज होनानै थ' आब' सुलेखानोबो आर'नाइ गांसेजों लोगोसे मोनसे बेज मारिगासिनो दंमोन समाज सेवाले आफूका पूर्व अध्यक्ष रोहनी पैसाको सेलिब्रेसन खालायगोन बर' बिसाबाट आता नेपाली नेसेफ्रा भन्नाले सार्वजनिक बिदाको होगोन नेपाल सरकार नेपाल सरकारले स्थानीय तहमा जब कार्यक्रमको पैसाको बतराको सभ्य भव्य मनाइगयो नेसे जातिफोरा अब बर' बिसाफ्रा भन्नाले हामी जग्गाव माने आर्थिक सहयोगफोरखौ स्थानीय तहफ्रा होदों थैलाबो जों बर'फ्रा दिनैनि दिनावहाय मारा खनसेयावनो गावबा गावनि आजका यस कार्यक्रमका प्रमुख अतिथि र विशिष्ट अतिथिज्यूलाई हार्दिक अनुरोध गर्न चाहन्छु मोसाबाय थानाय मोसाखावरिफोरा बिथांमोननि ग्रुपआ फैदों जोंनि भारत हादरनि उदालगुरिनिफ्राय आलासिफोरखौ जानायनि बेबस्था खालामदों जाखांबाय रंजालि बैसागु आरो बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय बावहरबाय जोंहा बेहाय बड' मेट्रिकफोरजों आरो आसामनि बर'फोरजों जयै जों हाबाफारि लानानै दिनैहाय बेहाय बैसागु रंजानाय फोरबो फालिनो लानायजों जोबोरैनो गोजोनथाव जोबोद मोजां बाथ्रा आं गोजोननाय मोनदों जाखौ आं बारा बाथ्रा बुङा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ बावहरबाय दा आङो गोजाननिफ्राय फैदों देहाबो सुबिदा बारा अब्लाबो जोंहा राजा फंबाया लेंना लाबोदों जोंनि नेपालनि बर'फोरजों आंहा मोनसे ट्रान्सफर्ममोन बेखाय आं दिनै नुजाफैबाय आरो बेबायदिबा बेनो लास्ट जानानै आरो नेपाल फैनाय अजालिया आरो फंबाया आङो दिनै बेहाय नुजाफैनो मोनबाय बेनो गोजोनथाव दा आं एक्चुवेलि बक्सिं गानोना अब्लाबो बैसागु बोथोराव बैसागु मेथाइ रोजाबनाय जायो आंनि मोनसे मेथाइ दंमोन बाक्सा जिल्लानि आङो रोजाबनो रोजाबनाया बारा मोजां जायाबो जानो हागौ दे अब्लाबो आं बेबायदि मोसागिरिफोर दं मोसाखावरिफोर दं बिथांमोनखौ फरायगोन आरो आं जथायबानो मोसा आरो आंनि बिनानाव फंबाया गोदो फैनानै नेपालाव बर' डेन्सफोराव फैदोंमोन दा जोंनि अननायावनो जाजाजोब्बाय दा आङो आर'ज खालामसै
दिनैनि प्रग्रामाव आब' सुलेखा बसुमतारीखौ आलासि महरै लिंना लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय दिनै दा बिथांखौ मान बावनाय जादों ओमफ्राय बिथाङा दिनै दोंथाम मेथाइ खनबाय दोंसे नेपालिबो खनबाय थ' जोबोद रंजाबाय जोंबो थ' जों बिदाय लाबाय ओमफ्राय नैबे नानिमोना जाबाय नेपाल हादरनिनो ओमफ्राय बिथांमोना जोंनि बागुरुम्बा दोहौआव मोसाहैदोंमोन भारताव थ' बिथांमोनखौबो दिनै मान बावनाय जाबाय लोगोसे दहाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाया बिथांमोन नानिमोनानो मोसादोंमोन थ' जों बिथांमोननिफ्रायबो बिदाय लाबाय लोगोफोर बाय बाय जोंना ब्लगखौबो फोजोबनोसै बेथिंबो बाय बाय थेंक इउ फर वाचिं लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ बाय बाय बा बिथांमोना थारमाने एग्रिकालचारेल फार्म दङ एक्चुअली बे फार्म स्टे बायदि बुंनो हायो ओ प्रसाद है ओ थैंक यू सो मच